खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एनबि बड' निउसआव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथि रादाबाव दङ 2019 डिसेम्बर दानावनो बिसम्बि सावथुनखौ जागायदोंमोन। नाथाय दुलाराय बुहुमनाङैनो कभिड-19आ साग्लोबसारनायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों जाफुंहोनायनि लामायाव लाबोबाय। बिसम्बि सावथुनखौ फैगौ अक्ट'बरनि 1 खालारखालि बाक्सानि मेदाघाट गेलेग्रा फोथाराव बेखेवनो आखायाव लादों। खस्थ'नि फिथाइया गोदै होननाय बाथ्राखौ 1 अक्ट'बर खालि मोनसिगोन होनना बिथां पंकज लाहारीआ बुंदों। बे सावथुनखौ बिथां धीराज बरगयारी बिथाङा प्रडाक्स खालामदों। बे सावथुनाव मेन रल हिसाबै बाहागो मोनदों सोरां नार्जारी, सोरां बसुमतारी, आलारि सोरगियारी, लीना बसुमतारी, को-आर्टिस्ट हिसाबै फैला बरगयारी, मेन्डेला, थरान, मानब, दैमु आरो गोबां जाखांफुनाय आर्टिस्टफोरा बे सावथुनाव सुजुग मोनदों होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे देंखोगिरि हिसाबै सुलेखा, जनाली, लैथोमा बसुमतारी, रतन मेहेर, कामेस्वर बर'। बिथां पंकज लाहारीआ रायजो-राजानि अनसायनाय मोनगोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे दासिमाव बे सावथुना 23 पेन्डेल जानानै दं होननानै बिथाङा बुंदों।